Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। जों दिनै दंफैयो पाठशालानि ट्रेन स्टेशनाव। दिनैबो मोनसे फिसा सुट दंबावो, बेयावनो फैबावदो। जोंहा नै एक्टर फाया बेयाव दङ। दादि मा खबर? मोजां फंबाय। मा नोंनि मा दं दिनैलाय? दिनै स्टेशनाव ट्रेननिफ्राय ओंखारनाय सर्ट दं। आच्छा। ओमफ्राय नोंनि जि लाइफआ बोरै सोलिगासिनो दं? लाइफआ बिदिनोसै, इन्जय, फुल इन्जय। आच्छा। माला लाबोगोन बाजिफ्रालाय? बाजै माने एक्सुवेलि आङो सिंगोल जानाया गोबावानो जाबाय। आच्छा। सिंगोलसो, बेखायनोथ' हेपि अलवेज। दे बिदिबालाय। माबाखौ गालां मा होनोमोन बेखौ? इतिहास उत्तम। दा जोङो ट्रेन स्टेशन माने ट्रेन लामानि क्रसिंआव फैदो। बेयाव दा ट्रेनबो फैगासिनो, बेयावनो जों दा सुट खालामगासिनो। दा जोङो पाठशाला ट्रेन स्टेशनाव फैबावबाय, बेयाव सुट लाबावगोननो। ओमफ्राय जों ओइ दा क्रसखै लाना फैबाय मोनसे। दा बे जोबसान्दि खालामबाय थानोसै। हानायखिनिखौ ससे दिन्थिनोसै, बाराथ' दिन्थिजोबनो हानाय नङा, मानोना फुल मुभियावसो नोंथांमोना नायनांगोन। ओमफ्राय नायनोसै बोरै जायो फिल्मा, नोंथांमोना माबायदि मोनो नायनोसै उनाव। नाथाय गस्ला गोदान सोलायबाय नामा? सर्ट लानोसै। आच्छा। माथो खालामनो, सोरबाफोर फसायथों गोदान गानो आरोना। बापरे बाप। बहुत सेफ्टिजों आसला थागासिनो, बहुत सेफ्टिजों आरिया थागासिनो। नै जाहैबाय हिर'इन एक्ट्रेस आरो ई जाहैबाय जोंहा उन्दै आर्टिस्ट नबेलिता बर'। जोंहा बे स्टेशननिया जोबथ'बाय, दा थांसै नामाथाय मिथिला आंबो। बोरै जाखो? मोजां जाबाय। साहा लोंहैनो र' कापसे। কৈছে বুজি পোৱা নাই। মই ব্লগ বনাই আছো। চাহকাম বুলি কৈছিলো। साहाबो लोंखांबाय, दा थांथ'नोसै। ओमफ्राय गुबुन लकेसनाव लाहैनो हागौ, आरो लायाबाबोथ' न'आव थांखानांसिगोन, मानोना टाइमाबो जासिगोन नालाय, बारा गोबाव खुला नङाना जायगाया। दा जोङो थांनांसिगोन, जोंहा जोबथ'बाय बेयाव। आंखौ लांफाया? जमाय थांसै होनदो। उदैखौनो जाथारला। दैया सिक्स पेक ओंखारनांगौमोन। दङ खोन्थिनो नामा? एप्स खोन्थिनिलै। थांसै जों। थ' गाखोदो।